डायनासरा लोगोफोर लोरिगासिनोसै बास गारि सालायनो जाबाय गाइस वेलकाम बेक टु माय अनादार भिडिअ आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं स' जों सानैल' नै सासे उनाव बिराद गोजानाव थाबाय थायोलै न'आव थाब ओंखारनो नागिरा जों सानैया दिनै आरो मलाव बेरायनो थांनो ओंखारदों दिनै दिवाली दिनै स' मलाव मेला सेला जादों होनदों सोरबा सोरबा मैया थांनानै खोन्थादों दिनैयाव थांना नायहैनि बेरायहैनि नोंथांमोना दिन्थिबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोबजासे नायदै मलनि गेटआव मोनफैबाय फार्स्ट एन्ट्रि मलखौ बेबायदि साजायना दोनदों वाव वाव दिन्थिबावनोसै अय हय नै साइडआव माथो जोंहा फैदों जाबायलै सोर गथ' इयो दांगासिनो आसोला बेरायनो फैबायलै जोङो गाइस मोनानि मोजां नुदोंना नुवाखैथाय केमेरायाव केमेरामेनासो मिथिगौ आरो माबोरै जादों नै बे साइडआव जेबानो जायाखै नै साइडआवसो मोजांथार मालाय जोंबायानो नै लाइन ओइ इयाव लानो फै फट' I love brother लिखा हुआ है मोजां जादों ब्रा एबारि एन्ट्रि खालामबाय मेन गेटनिफ्राय मेन गेट नङा सेकेन्ड गेटनिफ्राय वाव मेरे को भी लो लेने का मन कर रहा है फोटो उठा रहे वीडियो नहीं बनाने का नहीं वीडियो भी बनेगा फोटो भी बनेगा सब बनेगा बेवहाय बाइक मार्केटिंनि थाखाय दोनदों खोमा बाइकखौ फट' लाखोथारो फट' लालायगासिनोसै आरो नायनो गोनां दंखायो अबे ओरिजिनल जैसा लग रहा है रे ये डायनासरा लोगोफोर लोरिगासिनोसै बेखौ नायगोन ना नाया इलाय नायनाय नङा बायदि गिदिंना थांनांगोन बेवहाय माथो गासै माथो 4000 बोसोर पुराना जिब जुनार गोजालै बास गारि सालायनो जाबाय मानसिफोरा पुरा भिर थांलाय फैलाय ओइ बेवहाय सिंथिं मा दङ
हा सिंथिंलाय मा दं जेबो लाखाया ओरैनो गोजा गोजा बेरायनायल'सोखा जेबो लाखाया जायो सानैबो ना नों मायबा लागोन हो लानो गोनांथ' दङ नाथाय लाया फैसा गैयालै नै गारिया इथिं फैबावबाय जारलालै ha? गस्ला नायनि फै Oh. मालाय जि जायगायाव गस्ला जि नायदो बेवहाय एलावानो गैया केमेरानि हाबनाय लोगो लोगो केमेरा बन्द खालामनांबाय भिडिअखौनो बानायनो केमेरा एलाव हि नहीं है केमेरा लेके सानैजों गोदाव सोराव बेरायगासिनोसै आरो उपाय गैया फाइनेलि बेरायना ओंखारबोबाय एसेबां गिदिर मलनिफ्राय नै बेखौल' लोंनानै ओंखारबोबाय अनलि टि सार्ट गांसे लादो नै बाय लोगोफोर एखम 2 घन्टासो थाबाय गिदिं स्रां स्राङाव फैदोंमोन मोनाजोब्बाय न'